खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। सोरबां सुबुं बिहुराम बर'नि अनजालि बिसि ललिता बर'आ रुंसारि जानानै थांबाय। हार्ट एटेक जानानै गुवाहाटीनि एजेल हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो ललिता बर'आ रुंसारि जालाङो आरो बिथांजोनि गोथै देहाखौ दिनै जोबथा बिदाय होबाय। जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लादों। सोरबां सुबुं बिहुराम बर'नि आंगो बिसि ललिता बर'आ रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ आरो गोथार आर'नाइ आरो बिबार बावनानै रुंसारि ललिता बर'खौ जोबथा बिदाय होयो। एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ आमेरिका आरो इरान हादोरनि गेजेराव जानाय सानजायारि दावहाखौ फोजोबनो थाखाय पाकिस्ताननि इस्लामाबादाव जानाय जारिमिनारि सावरायनाया जेबो थिरांथा लायाजासे जोबनानै थांबाय। इराननि मावख'आरि खौरां एजेन्सि IRIBनि बादिब्ला इराननि थान्दै हान्जाया हादोरनि लुबैनायखौ रैखाथि होनो थाखाय 21 घन्टासिम थाद'नाय गैयै सावरायदोंमोन। इराना बायदि रोखोमनि राहा लादोंमोनब्लाबो आमेरिकानि गोख्रों थांखिनि थाखाय सावरायनाया दावगानो हायाखै। बे समावनो आमेरिकानि लेङाइ हादोरगिरि जेडी भेन्स, जाय आमेरिकानि थान्दै हान्जाखौ दैदेनो, बिथाङा बुङो दि बिथांमोना इस्लामाबादनिफ्राय ओंखारनायनि सिगां गावसोरनि जोबथा आरो साबसिन प्रस्ताबखौ गथायदोंमोन। इराना दा बेखौ गनायगोन ना गनाया बेयो बिसोरनि सायाव सोनारगोन। बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि दासिमबो गोबां आयदाफोराव फारागथि दं। भेन्सनि बायदिब्ला इराना निउक्लियार हाथियारफोरखौ जौगाहोनायखौ होबथानो थाखाय आमेरिकाया होनाय सर्तफोरखौ गनायाखैमोन। आमेरिकानि गुदि थांखिया जाबाय इराना जायखिजाया थासारियावनो परमाणु गोहोखौ सोरजिनो नाङा। जेडी भेन्सआ हुमखि होदों दि बे सावरायनायाव फेलें जानाया आमेरिकानिख्रुइ इरानखौ बांसिन गोहोम खोख्लैगोन होनना। मुंदांखा देंखोगिरि आशा भ'सलेआ रुंसारि जाबाय। दिनै सानजौफुनि 12:30 रिंगासोआव जोबथा हां बोयो। थैनाय समाव बियो 99 बोसोर बैसोनि जाबायमोन। बिथांखौ सनिबारनि मोनायाव मुम्बाइनि ब्रिज केन्डी हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। देहा गाज्रि हालोदनि थाखाय बिथांजोखौ ICUआव थिसननो गोनां जादोंमोन। मख'जाथावदि आशा भ'सलेनि जोनोमा 8 सेप्तेम्बर 1933 मायथाइयाव जादोंमोन। भारतनि नाइटिंगेल महरै मिथिजानाय मुंदांखा रोजाबगिरि लता मंगेशकरनि बिनानाव आशा भ'सलेआ थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो गोब्राब बेरामजों जुजिगासिनो दंमोन। बिथांजो एबा आशा भ'सलेआ भारतारि देंखोनि जारिमिनाव सासे मुंदांखा प्लेबेक रोजाबगिरि। 8 जिथाइनिबो बांसिन समनिफ्राय बिथाङा देंखो रोजाबनायाव नांथाबबोदों। गोबां भारतारि रावफोराव मेथाइ रोजाबनानै भारतारि देंखो मुलुगाव गोहोम खोख्लैदों एबा मुं लाखिदों। मुंदांखा रोजाबगिरिया 2000 मायथाइयाव दादा साहेब फाल्के बान्थाजों सनमान होजादोंमोन। 2008 मायथाइयाव बिथांजोखौ भारतनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन नोगोरारि बान्था पद्म भूषणजों मान होनाय जादोंमोन। बिथांजोनि देंखो बोनाया 1943 मायथाइयाव जागायजेनदोंमन आरो बिथांखौ हिन्दी आरो माराठी सावथुननि बयनिख्रुइ जाफुंसार रोजाबगिरिफोरनि गेजेराव सासे होनना मानिनाय जायोमोन। 2011 मायथाइयाव गिनीज बुक अफ वर्ल्ड रेकर्ड्सआव बिथांखौ देंखो जारिमिनाव बयनिख्रुइबो बांसिन रेकर्ड खालामजानाय महरगिरि महरै गनायथि होदोंमोन। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव 12 सान बैसागो मोसानाय दामनाय देनाय फोरोंथाया दिनै जोब्बाय। डिमाकुसि दख'रा एबसु हारिमु आफादनि बानजायनायाव बैसागो मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय फोरोंथाय मावबादाया दिनै थुंगेबाय। डिमाकुसि बाजारनि नब्लाङाव 12 सान फोरोंथायखौ होनाय जादोंमोन आरो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आरिमु नेहाथारि बिरफुं बसुमतारिया मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों थुंगे होयो। डिमाकुसियाव 12 सान बैसागो मोसानाय दामनाय देनाय फोरोंथाया दिनै जोब्बाय। डिमाकुसि दख'रा एबसु आफादनि बानजायनायाव बैसागु मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय फोरोंथाय मावबादाया दिनै मेहेरगोनाङै थुंगेनानै थांबाय होनना बे समाव मिथिनो मोन्दों। डिमाकुसि बाजारनि नब्लाङाव 12 सान फोरोंथायखौ होनाय जादोंमोन आरो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो नेहाथारि बिरफुं बसुमतारिया मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों फोजोबो। फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव गोदान आफादनि जोनोम। BTCजों लोगोसे आसामनि गं 20 जिल्लानि गासैबो बारग' NDB एबा एक्स NDBफोरखौ लानानै जाय बिथांमोना BPF दोलोखौ मदद होयो, बिथांमोन गासैखौबो लानानै
बारग' एनडिबिफोरनि फिन गोदानै इउनियन अफ एक्स एनडिबि मुंनि आफादखौ थांनाय बावैसो दान सिगाङाव दानाय जादोंमोन आरो बे गोदानै दाजानाय आफादनि बिबान सायख'नाय बेलायाव बि नायजाब बिथांखौ आफादगिरि आरो एम आवगायखौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै बारग' एनडिबिफोरनि इउनियन अफ एक्स एनडिबि आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। मख'जाथावदि आफाद दानायनि सिगां इउनियन अफ एक्स एनडिबिनि गुबै थांखिखौ फोरमायनानै होदोंमोन आफादगिरि बि नायजाब बिथाङा, जेराव बिथाङा गोदानै दाजानाय आफादनि बागै फोरमायदोंमोन दि जोंनि जेसेबांखि हाथियार लाग्रा आफाद एनडिबि दंमोन गासैबो दिनैनि दिनाव पार्टिखौ डिसमिस खालामनायनि उनाव एक्स एनडिबि हिसाबै दङ आरो बिथांमोनखौ लाफानानै जाखिनि जेंना जेंसि दङ बेफोर जेंनाफोरखौ सोरखारजों गोरोबनानै माबोरै मावफुंलांनो हागोन बेनि थाखाय जों बे आफादखौ सोरजिनाय जादों आरो बे आफादा अरायसम सोरखारजोंनो थानानै खामानि मावलांबाय थागोन आरो जोंनि समायसाफोरखौ लानानै सोरखारजों गोरोबनानै मावफुंलांबाय थागोन। जेरै जोंनि एनडिबिनि केसफोर दिनैसिमबो माखासे केसआ बोखारजायाखै। बेनि अनगायैबो जायफोर एक्स एनडिबिफोरा जेलनिफ्राय उदां जानानै फैनो हादोंमोन आरो आफादा जोबनानै थांखांनायनि उनावबो बिथांमोननि केसआ दासिमबो सोलिगासिनो दङ आरो माब्लाबा बेबादिनो जेलनि वारेन्ट फैनायाव जेलाव थांफिननो गोनां जादों, जोबथेसालियाव हाजिर जाहैनो गोनां जादों। नाथाय दिनैनि दिनाव जायफोरा सिबिआइ केस एबा एनआइए केसजों एक्टिभ जानानै दङ बिथांमोननि केसआ जाहाथे आबुङै बोखारजायो। बेफोर बाथ्राफोरानो इउनियन अफ एक्स एनडिबिनि गुबै थांखि होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन आफादगिरि बि नायजाब बिथाङा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।